गोजोनथाव खौरां बादारि फिल्म प्रडाक्शननि बेनाराव ओंखारनो गोनां सिकनाझाराव सुबुंनि आगान सुंद' सावथुनखौ दिनै चिरां काजलगावआव फरेस्ट डिभिजननि DFO कुंजन बसुमतारीनि आखाइजों बेखेवबाय। बे बेखेवनाय हाबाफारियावनो DFO कुंजन बसुमतारीजों लोगोसे रुनिकाटा फरेस्ट रेन्जनि रेन्जार जसमनि नार्जारी आरो सिकनाझाराव सुबुंनि आगान सुंद' सावथुनाव फाव खालामगिरि फावखुंगुर आरो फावखुंग्रिफोराबो बाहागो लाफानानै मेहेरगोनाङै बेखेवलाङो। आरो बे बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लाना चिरां काजलगाव फरेस्ट डिभिजननि DFO कुंजन बसुमतारीया सिकनाझाराव सुबुंनि आगान सुंद' सावथुननि गेजेरजों हाग्रा एवस्रांनानै हादानाव थाहैनाय रायजो राजाफोरनि गेजेराव सांग्रांथि लाबोनो हागोन होनना बुंथिदों। बादारि फिल्म प्रडाक्शननि दिहुननाय सिकनाझाराव सुबुंनि आगान बे फिल्मखौ बेखेवनो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। मानोना बे फिल्मा स्पेसियेलि फरेस्ट डिपार्टमेन्टखौ डेडिकेट खालामनानै बानायनाय होननानै आं सानो आरो बे फिल्मनि गेजेरजों जोंनि हाग्रा एवस्रांनानै थाहैनाय हादानाव थाहैनाय रायजो राजाफोरनि गेजेराव मोनसे सांग्रांथि लाबोनो हागोन होननानै आं सानो मिजिंथियो। दा दिनैनि बे बादारि फिल्म प्रडाक्शना आरोबाव बिनिफ्राय साबसिन हामसिनै जाहाथे फरेस्ट डिपार्टमेन्टखौ डेडिकेट खालामनानै आरो गोदान फिल्म दिहुनबावनो हाथों होननानै आं बिथांमोनखौ आशीर्बाद होयो। दिनैनि बे फिल्म प्रडाक्शननि बेखेवनायनि हाबाफारियाव गाहाय आलासि हिसाबै थानानै आङो जोबोद गोजोननाय मोनदों। अहम प्रसन्नः अस्मि अद्य चलचित्रम उद्घाटन अभिकरणम। थैंक यू, धन्यवाद।